तो guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों आरो guys नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला एसे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नाङो एसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय समझ रहे हो ना guys नोंथांमोना सानदों जानांगौ गजेन दैमारिया मबाइल घन्टायाव थैना थाखो होननानै किन्तु ना आं फैफिनबाय जेला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जास्ट जोबजासिमल' नायलांदो तो guys बिदिब्ला जोंना भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो गाइस मा बुंबावनो आरोना कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जाना दोङो बेनिखायनो गारना दोननाय सिगांनि गारना दोननाय पेकेटफोरखौनो सोलानो गोनां जादों उपाय गैया मा खालामनो आरो बिथाङा जोंना गारना दोननाय पेकेटखौ सोलाना जानो गोनां जादों आरो जोंना गेमस्रिया बल फ्लेग सोबनो गोनां बिरि गोरान सोबनो गोनां जादों मिथिबाय गाइस गाइस मा बुंबावनो आरोना गल फ्लेग सोबग्रायाबो बिरि गोरान सोबनो गोनां जाग्रा जाबाय लकडाउननि थाखाय लकडाउना पुरा माथा गरम खालामबाय गाइस माने लकडाउन जानायनि थाखाय सोरबा बिराद गाहाम मोनदों आरो सोरबा गाहाम मोनाखै आरोना मानोना गल फ्लेग सोबग्रायाबो बिरि गोरान सोबग्रा जानांदो मा बुंनो आरो उपाय गैया किन्तु आं बिराद गाहाम मोनदों आरोना गाइस मानोना स्कुल बन्द टेनसन गैथारा आरो दुखुबो नांदो माने गार्लफ्रेन्डखौबो नुवाखै नालाय स्कुल बन्द बेनिखायनो दुखुबो नांदो गाहामबो नांदो स्कुल थांनो खारग'नायखो बेनोसै आरो आंहा मोनसे प्रब्लेम गाइस लकडाउनफोरखौ बाद दि जोंना नेक्स्ट भिडिअ आवगायलांलायनोसै ना मा बुङो गाइस Poria beberse kapal beberse kapal खाफालाथ' खाफाल किन्तु जों बेफोरबायदि हौवाखौ हिन्जावनि दखना सुना होग्रा हौवाखौ हिन्जावनि दखना सिङाव थाग्रासो बुङो जों हिन्जावनि दखना सिङाव थाग्रा तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ आवगायलांलायनोसै ना मा बुङो जोंनि गेजेराव ओरैबायदि टेलेन्टेड सिख्लाफोर दोङो ना मा बुंनो आरोना गाइस गाव इसोरा बारनो सोलोङो आरो बोरमाखौबो फोरोंबावोसो नोंथांमोना नायग्रोना लादो गाइस मा बुंबावनो आरोना जोंनि जायगायाव ओरैबायदि टेलेन्टेड सिख्लाफोर दोङो आरोना माने गाव बारनानै खिथियो ओमफ्राय बोरमाखौ बारनो सोलोंहोयो आरोना मा बुंबावनो आरोना गाइस गाहामबो नाङो आरोना गाइस जोंनि जायगायाव बेफोरबायदि टेलेन्टेड सिख्लाफोर नुदोंबा तो गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअआव बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।